हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय। ओमफ्राय आङो समबारनिफ्रायनो दिनैसो आरोना समबाराव होनायनिफ्राय दिनैसो माने सोलाबाखैमोन। ओमफ्राय नैबे भिडिअआबो माने माबानि बुधबार बिस्थिबार ओमफ्राय शुक्रबार सानथामनि एसे आङो दिनै ज' होसिगोन आरोना। ओमफ्राय बे भिडिअआ बुधबारनि आरोना। फुंनि हैदिनखालि जोंनि आइमोना फैबायमोन, माने फैसिगौमोन, माने बे समावथ' फैयाखैमोन, बेयाव फुंमोन नालाय। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो, भिडिअखौ लेट होनाय जाबाय, थेवबो नायलांदो आरो। साइकेल सालायनो साइकेल गाख्रांलायो साइकेल बायदिसो नुनो बोरैबाबा। साइकेल किलिं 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 होनदों बाबुना लावद्रायबायलै आथिङा। किलिं आदायाबो खालदो नांगोन दे, बाबुनियाव नांगोन दे। बाबु माया मिनि दा माबे नबिता साइकेल थांनो हायदो। ओइ बुजागोनबो ओरै फै। नै फिदिंबावो आं बेखौ होनखानायखौ खोनायाखै, आं सलायनायाव मालाय सालायबावो। दाखौ जालायलायबाय बाबा दाखौ जालायदों। मालाय ओरै दासलायबावो फेल होनाय जागायदों। Tiktok nagirbay tayo. Gulangan. Anjing. Anjing na juga. Sakian gila anjing na. Ya boleh pindah. Angnya coba dong yang nuber lah. Gulang kenapa tuh? Hello. Kalang dan kamu tak kuna.
ओमफ्राय नै जों ओरैनो फट' खेबजालाबायनायखौ होनाय जाबाय। ओमफ्राय आंना आखाइया दाबो सानानै दङ माने बाबुखौ बामनाया बाबुआबो गिलिर जाबायना गासिबो जानो लोंनो हाजोब्बाय नालाय आंनो बामबाय थादोंना माने आङो आइयाबो खननै ओरैनो दसे बामदों आरोना आं बामनो होआखै माने बिसोरो बारा हाखालाना जोंहानि आइयाबो बारा बामनो हाया माने बायोसो बेयो बांसिन न'आवबो दाथ' बाला देरबाय नालाय। ओमफ्राय आरो आङो बेखायनो दख'ना गानलांखायाखै आरोना दख'ना गाननानै एसे गथ' बामनानै बिदि थाबायनाय मानायफोराव आं एसे उसुबिदा मोनो आरोना बिराद दिगदार जायो ओंखायनो आं फुरा कमफर्टेबोल गानना थांखादों आरो। ओमफ्राय आखायानो साना दङ दाबो बाबुखौ बामनाया एथ' भिराव थाबायनोथ' होजाखाया आरो बाबुआ थेवबो थाबायनो होननानै ओरैनो 1-2 मिनिट एसे लांदाङाव थाबायनो होदोंमोन आरोना थेवबो आं बामबाय थादों ओमफ्राय बामबाय थादोंसो आङो। ओमफ्राय दा भिडिअखौ आं बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय।